खुलुमबाय हेलो एभ्रिवान once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा मानव गेदेर गुरजन मुसाहारि थगायखावा फैसार लबि बिथांनि सायाव माखासे खोथा सावरायगोन लोगोसे मानगोनां अमित शाह नखर मन्थ्रि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल कनफारेन्सआव दतमायाव फैनानै बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा 84% कमप्लिट जाबाय होननानै बुंलांदोंमोन बेनि सायावबो सावरायगोन फार्स्टआव सावरायनो आखायाव लादों गुरजन मुसाहारि बिथाङा गोदोनि आरके लाइफ ओमफ्राय दा मा बेखौ मिथिया आङो मानसिखौथ' बयबो सिनायो थाखा खावा ओरै मोनजाबा ओरै बुंग्रा सासे रिपर्टार इउटुब सालायो फेसबुक पेज सालायो गोदो आरके लाइफमोन नामखौ बावलायलांबायसो बिनिखौ बारा नुथारैखाय लिडार जाहैदों बियो इउपिपिएलनि मा होनोमोनलाय बिनिया है दा गोसोआव गैलालै मानसिखौ जिखुनु जाया आरके लाइफमोन गोदो आं पिकचारखौ आं होना होगोन बिथांनि सोंनायाव बिथांनि बेहुदा कुइसन खालामनायाव गुरजन मुसाहारिया बुंदों हाग्रामा महिलारि बिथां सारखौबो बुंदों बुजायदों प्रमद बर' बिथांखौबो बुजायदों गुरजन मुसाहारिया दा बुजिनानै लादो बिथाङा इउपिपिएलआव थांदोंबाबो नै मस्लानि थाखायसो बे मस्लानि भेलुआ जोब्बाय मस्लानि आलौनाया जोब्बाय माने गुरजनाबो गैला बेखायनो दिनैनि थारिखआव टटेलि बिथाङा इउपिपिएलआवबो नंजोबा जोंबाबो बिपिएफआवथ' गैखाया कंग्रेसआवबो गैया नावबाग्रा गुरजन मुसाहारि बिथां बादि लिडारा दिनै रेजेक्ट गोदो मा बुङोमोन दा मा जाखो फैनानै इलेक्सननि उनाव मा मोनफैखो बिथाङा दिनै इउपिपिएलखौबो बुजायनो आरो टटेलि बिथाङा बाव फैदोंबाबो इउपिपिएलआव गैजोबा बिथाङा जेराव ओरै दं बेयावसो थायो बिथांनि लिडारगिरियाबो खामानि गैया नैबेजों बोथिं बेफोरबादि लिडारा नेताया हाजारखि जेखि खोथा बुङा मानो बिथांखौ बेजों गेलेम होजोबनो हायो जाथिखौबो फानहोनो हायो नैबे होनानैनो बेफोरबादि नेता गुरुं नाव बाग्रा नेताखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बुजायनो थाखाय गुरजन मुसाहारिया आसामनि चिफ मिनिस्टार ना सोर साननो गोनां बाथ्राया बिथांनि बिदि बुंनाय बेबादि इंलिसखौलाय शिलंआव सासे नाफेदाबो रोङो बेखौनो हय होनसै लिडारा दिदोमथि थायो माखासे रायजो राजाफोरखौ लानानै सिन्थादारा थायो नैबेजोंल' खारफाया गुरजन मुसाहारिना 100आव 1%ल' भेलु दं आरो जेबो गैया बेखौ आं बारा सावरायबावला सोंग्रायाबो सोंग्रा आरके लाइफ गोदो इउपिपिएलआव हाबफैनाया मा नाममोन बेखौ आङो बावलायलांबायसो बेनि उनाव नैबे जे दतमायाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव अमित शाह आलासि महरै फैनानै बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा 84% जाबाय कमप्लिट जाबाय होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै मा नुखो मोनसेबो कमप्लिट जायाखिसै एबसुआनो नुदों गुबुना नुवाखै मोनसे लेखा गोरों आफाद हारिनि सिनस्रि आफाद एबसुआनो नुदों जाफुङैखौ मावफुंजायैखौ बे मावफुंजायैखौनो बिपिएफ दोलोआ थांनाय 5 बोसोराव बुंबोबाय थादोंमोन इलेक्सन केम्पेनफ्राव बुंबोबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना खोनासङाखै जाबायलायनो जाजोब्बायलायनो दा दिनै जाजोबनायमोनब्ला मानो बिथांमोना आन्दलन खालामनो गोनां जाखो व्हाट इज द इम्पर्टेन्स अफ मुभमेन्ट दिनैनि थारिखआव बिथांमोना दिनै खालामदों अब्ला रोखा जाबाय बिपिएफ दोलोनि नेताफ्रा बुंनाय खोथायानो रोखा जाबाय जायाखै नालाय जायाखै जादों नालाय जादों बिथांमोना बुंदों बेनो सैथो जाहैदों रायजो राजाफ्रा दिनै मिन्थिबाय नाथाय बिथांमोनासो 5 बोसोराव गावसोर खुंनायखाय जायखौबो जादों होनदोंमोन दा दिनै जायाखैब्ला आखरै फालन खालामजायाखैब्ला फारसेथिं खोथाया ओरैबो जाहैबाय प्रमद बर' बिथाङा मा होनामोन रिमाइन्ड खालामनाय रायजो राजाफोर
सुइसाइड जानो होनाखैमोनबा बेबो फैनोसै खोथाया। नाथाय रावबो सुइसाइड जालायनायखौ सासे नेताखौ लुबैया। एक खोथा बुंबाय एपलजाइज खालामबानो जाबाय बुंफ्लांबाय होननानै नैबे खोथायासो आसलथे दा जाफैदों। बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ कमप्लिटलि मावफुंनांगौनि सार्थ आन्दलन खालामनाया 5 बोसोराव जेबोआनो मावफुंजाखाखै। बेवहाय बिथांमोना सिरि। नाथाय दिनै बिथांमोना बेखौ लानानैनो दिल्लीयाव आन्दलन खालामदों। बहा खालामनो नागिरदों बेवहाय रावहाबो अबजेक्सन गैया। नाथाय प्रश्नआ फैयो गावनि सालायोबा सिरि मालायनि सालायोबा खामानि मावो होननाय। छात्र संगठना आं लुबैयो मालाबाबो पलिटिकेल पार्टिनि बेकिंआव थानानै खामानि मावनो नाङा। जेब्ला पलिटिकेल पार्टिनि बेकिंनिफ्राय गोजानाव थागोन निउट्रेलिटी हिसाबै खामानि मावगोन अब्ला छात्र संगठनखौ चाहे वो एबसु हो या बनसु हो बिराद मोजां गोख्रों नुयो आरो रायजो राजाफ्राबो निउट्रेलिटी हिसाबै सापर्ट होयो। मा सानो थौले मेलेमजों बुंबाय रायजो राजाफोर। नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनजों फोरमायहर। आं नलेजखौ लागोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।